এটো ডিমান্ড কৰি লোৱা বস্তুৱেই নহয় কিয় বুজি পোৱা নাই আমাৰ অসমৰ এছটি বিচৰাসকলে 6 জনগোষ্ঠীৰ বিশেষভাৱে যেটো জনজাতিকৰণৰ দাবী সেই দাবীটোৰ এটা সমাধান সূত্ৰ ওলাব লাগে সরকার এই ক্ষেত্ৰত অত্যন্ত সংবেদনশীল অত্যন্ত গুৰুত্ব দিছে এই বিষয়টোক লৈ আৰু 25 নৱেম্বৰ বিধানসভা অধিৱেশনৰ সময়তে সরকাৰে এটা ৰিপোৰ্ট কেন্দ্ৰীয় গৃহ মন্ত্ৰালয় আৰু RGI লৈ প্ৰেৰণ কৰিব গতিকে আমি এই ক্ষেত্ৰত কোনো ৰাজনীতিৰ কোনো কথা নাই যে 6 জনগোষ্ঠী হওক বা অন্য সকলো যাতে এই জনজাতিকৰণ প্ৰক্ৰিয়াত কোনো ধৰণৰ তেওঁলোকৰ বহুত বেছি ক্ষতি একো নহয় গতিকে এই ধৰণে আমাৰ জনজাতিকৰণ প্ৰক্ৰিয়াটো আমি আগবঢ়াই লৈ যাবলৈ আমি বদ্ধপৰিকৰ जोंनि मिथिनायावथ' एसटी स्टेट नाय कोनो मोनसे माबा गैया आरो भारतनि संबिधानाव बेबायदि प्रभिजनबो गैया तो गतिके बिथांमोना मा साननानै बे बाथ्राखौ बुंदों जों बुजिख'नो हाया जों थोंजों नायोब्ला बिथांमोना जोंनि जितुनाखि 10% नि सुजुग सुबिदा दं रिजार्वेशन बेखौसो मेगन सानानै जोंखौ गाख्रेबनानै दोनबावनो सेस्था खालायदों बेबायदिसो जों सानो आरोखि खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन भारत बिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे रिपर्ट्सफोरखौहाय लानानै फैबावनाय जाबाय रायजोफोर जों गिबिसिनथारावनो नैबे ट्राइबेलनि सासे मावथिनि सायावहाय फंनैसो बाथ्रा सावरायगोन नैथियाव एपीबी पार्टीनि आफादगिरिनि सायाव जोङो सावरायगोन थामथियावहाय बीजेपीनि एमपी दिलीप शइकियानि सायाव जों सावरायलायनाय जागोन ब्रैथियावहाय जोङो नैबे बिजित गोरानि सायावनो जों सावरायनाय जागोन बाथियावहाय जोङो PMAYGनि नखरनि माखासे दावराव दावसिनि सायाव जों सावरायनाय जागोन जोबनायाव जुबिन गार्गनि नामावहाय दावराव दावसि दाङाबाजिनि सायाव जों सावरायलायनाय जागोन बे समाव जों गिबिसिनथारावनो नैबे जे ट्राइबेलनि सासे मावथि बिथांनि माखासे बुंनाय भिडिअफोरखौहाय आं नोंथांमोननो खोनासंहोनो सानदों नोंथांमोनाबो खोनासंब्लानो जाबाय गोसो होनानै गोबां जनसंख्या गोनां आरो बहुत एडभान्स शिक्षायै दीक्षायै रां रुफायै एडभान्स जनगोष्ठी 6टा जनगोष्ठीफोरखौ एसटी खालायनायनि थाखाय थामथिम खालायदों होननानै दाखालिसो आसामनि मान होनो गोनां चीफ मिनिस्टार डॉक्टर हिमंत बिश्व शर्माया फोरमायदों आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे आसामनि 6टा जनगोष्ठीखौ ट्राइबेल स्टेटासआव लांनांगौब्ला बा नटिफाइड खालामनांगौब्ला एक्जिस्टिं जितु 14टा जनगोष्ठी ट्राइबेल दङ बे ट्राइबेलफोरखौ एसे खहा खालामनानैब्लाबो खालायनांगोन किन्तु सिगांनि गभर्नमेन्टनि जितु मन्त्रि सभानि सिद्धान्तमोन बेवहाय बुंनाय जादोंमोन जे एक्जिस्टिं जितु 14टा जनगोष्ठीनि ट्राइबेलफोर दङ बिस्रा एक बिन्दु खहा जायालाबानो 6टा जनगोष्ठीखौ ट्राइबेल खालायनायनि मोनसे फर्मुला बहनगोन दा बेखौ बाद होनानै दाखालैसो आसामनि चीफ मिनिस्टार बिथाङा बुंबाय जे बेबायदि खुनु फर्मुला गैया आरो खुनु फर्मुलाजों बेबायदि एक्जिस्टिं ट्राइबेलफोरखौ खहा खालामालाबानो दानि 6टा जनगोष्ठी जितु ट्राइबेल जानो नागिरनाय बिसोरखौ ट्राइबेल बानायनो हाया बिनिखायनो बिथांमोना मोनसे रिपर्ट होनो नागिरदों फैगौ नभेम्बर दाननि जितुनाखि उइन्टार सेसन आसाम एसेम्बलि जागोन बेवहाय केबिनेटआव सिद्धान्त लानानै मोनसे रिपर्ट दाखिल खालायगोन आरो बे मथै 6टा जनगोष्ठीखौ एसटी खालायनायनि मोनसे फर्मुला बहनगोन होननानै दा बेयाव जोङो आतंकित जादों जोंनाव गिनाय फैदों एक्जिस्टिं ट्राइबेलफोरखौ खहा खालामनानैब्लाबो जुदि खालायोब्ला 6टा जनगोष्ठीखौ एसटी अब्ला जोङो सर्बदिगाव गासैबो बिथिङाव जोङो खहा जागोन आरो जोङो धंस जाजोबगोन मानो होननानै बुंब्ला बिनि उदाहरणखौ जोङो 1996 आव जेब्लानाखि अकल कच राजबंशी जनगोष्ठी मोनसेल जातिखौ अर्डिनेन्स खालामनानै 6 मासनि थाखाय एसटी बानायदोंमोन बै समावनो बे मोनसे जनगोष्ठीनि दारैनो आसामनि 14टा जनगोष्ठीया गासैबो बिथिङाव खहा जादों जोंखौ गाग्लोबजोबदों हायार एडुकेशनाव
बिथांमोना 80-90% गासैबो एडमिशनखौ एसटी कोटायाव लाजोबदों आरो मोनसे गोनांथार बाथ्रा बै समाव माजुलियाव आसाम एसेम्ब्लिनि मोनसे एसेम्ब्लि कन्स्टिटुएन्सियाव बाय इलेक्शन जादोंमोन बेवहाय करुणा दत्त मुंनि सासे राजबंशी केन्डिडेटआ बेवहाय इलेक्शन गेलेनानै देरहानानै फैदों तो गतिके जोंहा गिनाया बेनो शिक्षा दीक्षा रांखावरि जौगानायनि बिथिंजों जिथु खहा जागोन बेजों लोगोसे राजनैतिक भाबैबो जोङो गासैबो बिथिङावनो खहा जागोन जोंनि साननायाव जोंनि हिसाब खिताब खालामनानै नायनायाव जे गाव पन्चायतनि सासे मेम्बारबो जोंनि एक्जिस्टिं ट्राइबेलफ्रा मेम्बारबो कन्टेस्ट खालामनानै देरहाबोनो हानाय नङा जुदि दानि 6 जनगोष्ठीखौ जोंजों सरजाबनानै एसटी खालामोब्ला तो गतिके जोंहा गिनाय दङ बिनिखायनो जोङो फ्लेटलि बेखौ रिजेक्ट खालामदों बे 6 जनगोष्ठीखौ एसटी खालायनायाव जों खुनु पद्धे मानिनो हाया होननानै ट्राइबेल संघआ सिद्धांत लादों रायजोफोर बर'नि सासे हारिखौहाय अननो रोङै हारिनि हेंथा खामानि मावग्रा लिडार फैनायनि थाखायनो दिनै बर' हारिया आरोबाव अलखदाव गोग्लैनो थांगासिनो दङ थांनाय बोसोर जेब्ला जों बर' हारिया गुबुन गुबुन हारिजोंहाय दावहा नांदोंमोन गोदान गोदान आफाद दानानैहाय दावहा नांबोदों 5000निबो बारा मुंख्लं जादों दा बैफोरखौहाय साननो रोङै बैफोरनि थैखौहाय बेसेन होनो रोङै सासे बर' हारिनि गेजेरावहाय लिडार थानायनि थाखायनो दिनैबो आरोबाव जोङो बैसोरजों दावहा नांनो गोनां जानानै फैनो नागिरगासिनो दङ दा बे सासे आदुवा लिडारनि थाखायनो जोंनि बर'नि जाय ट्राइबेल संघनि यानिकि सिसि थवा बेनि आफादगिरि आदित्य खाख्लारि बिथांखौहाय गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा गोबां रायगासिनो दङ दा जुदि बिपिएफ पार्टिया बेबायदि खामानिखौ मावामोनब्ला अब्ला बिथांमोना रायजानायबो नङामोन आरो बर' हारिया अलखदावबो गोग्लैगोन जोङो नुहुरनाय नङामोन नाथाय बे खामानिखौ जुदि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मावमारोब्ला अब्ला बर' हारिया बे बाराव आरोबाव सिगांनि बायदिनो जाफिननो थांगासिनो दङ बेखौहाय जों बयबो रोखा रोखा नुखादों बेनिखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो बर'नि जायफ्रा मावथिफोर नोंथांमोना गसंथानांगोन बै नभेम्बर दाननि जे हेमन्त बिश्व शर्मानि जे खोथा होखानाय बेसिमहालागै जाहाथे बियो माब्लाबाबो जाफुङा रायजोफोर दानिया बे समाव फैदो जों सावरायनोसैलाय अनजालि दैमारिनि माखासे भिडिअनि सायावहाय बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोनाबो खोनासंदो ट्राइबेल डिमांड करि नापाय It's not a matter of demand. It's a matter of identification. যি সকল জাতি পিছ পৰি আছে যি সকল জাতি উন্নত হোৱা নাই যি সকল জাতিক এক্সট্ৰা যত্ন ল'বলগীয়া আছে সেই 5টা ক্ৰাইটেৰিয়া যি সকল কৰে তেওঁলোকক চৰকাৰে নিজেই বাছি চাই যে এওঁলোকক এছটি ষ্টেটাছ দিব লাগে বুলি আইডেণ্টিফাইহে কৰে বিচাৰি পেলাই দিয়ে কিন্তু ডিমাণ্ড কৰি নাপায় এইটো ডিমাণ্ড কৰি লোৱা বস্তুৱেই নহয় কিয় বুজি পোৱা নাই আমাৰ অসমৰ এছটি বিচৰাসকলে It's not a matter of demand, it's a matter of identification. बिथाङाबो बेखौनो बुंदों हारिखौहाय खहा दाजाथों हारिया माब्लाबाबो बेबायदि अलखदाव दा गोग्लैथों आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय बे नन एसटिफोरखौहाय एसटि होनायखौहाय होबथानांगौनि बाथ्रा बिथाङाबो बुंदों दा बिथाङा साननो गोरों मिथिनो गोरों बुजिनो गोरों गियाननि नलेज गोनां सासे आइजो जों बेखौ बयबो मिथिगौ नाथाय माब्लाबानि समाव बिथाङाबो बर' हारिखौहाय गुलाय गुजाय खालामो थांनाय इलेक्शनावहाय काउन्सिल इलेक्शनाव बिथाङाबो गोबां गुलाय गुजाय खालामबाय बर' हारिफोरखौहाय बिथाङा माखासे गावनि सार्थनि थाखाय गोदान पार्टी दानानै इलेक्शन गेलेबाय बे समावहाय बिथाङा बैफोरखौहाय सानखानानैबो मोनथिखानानैबो मोनथियै बायदि मोनसे खामानि मावनायनि खारनावहाय दिनै जों बर' हारिया अलखदाव गोग्लैनो फैफिनबाय जों बेखौहायसो नुनो मोनदों दा बेखायनो आं बुङो बर'नि लिडारफ्रानो बर'खौ फानो बर'नि लिडारफ्रानो बर'खौ बायो दा बेबायदि खामानियासो सोलिगासिनो दङ जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय
दिनै जों नुगासिनो दङ रायजोफोर बर' हारिया बबे लामाथिं आगान सुरलांनो नागिरदों सासे हारिनि थाखाय साननो रोङै लिडारनि थाखायनो दानिया जों सावरायगोन रायजोफोर नैबे दिलीप शइकिया एमपि बिजेपि पार्टीनि बै समावबो दिलीप शइकियानि माखासे बाथ्राखौ बुंनायावनो इउपिपिएल पार्टीया निराशा जानानै यानिकि गाज्रि मोननानै इउपिपिएल पार्टीया बिजेपिखौ एंगारदों बेखौ जों बयबो नुखादों दा बे समावहाय हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन बिजेपि पार्टी कंग्रेस पार्टी रावखौबो नाङा बिपिएफ इउपिपिएल सरकार दागोन बहाथो दिनै जों नुनो मोनबाय हाग्रामा महिलारिया देरहानाय लोगो लोगो प्रमद बर'खौहाय एरख'नायनिसो बाथ्रा बुंबाय अब्ला बेयावहाय माब्रै खौसेनि बाथ्रा सावरायनो खाबु मोननो हाबावगौ बेखौ जों साननांगोन ना दा रायजो राजाफ्रा नायलांदो बिपिएफनि सिपआ मा खामानि मावो दिनै बिपिएफनि सिपआ जुदि बेफोर बाथ्राखौ बुङामोनब्ला अब्ला जोंनि बर' हारिया अलखदाव गोग्लैनाय नङामोन नाथाय बिथांनि थाखायनो अलखदाव गोग्लैदों दावरावआबो दानिफ्रायनो जागायजेनदों बेखौथ' जों नुदोंना रायजोफोर दा नंखाय नङा दिलीप शइकियामोन बायदिया बर' हारिखौहाय गाख्रेबनो नागिरगासिनो दङ माब्रै गाख्रेबनो हागोन बेखौ नायगासिनो दङ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक 6 शिड्युल बेखौहाय मोनसेल' बानायनो प्लान पलिसि खालामगासिनो दङ जों बेखौ बयबो नुखानानैबो जुदि बिजेपिखौनो सापर्ट खालामबावोब्ला अब्ला बर' हारिया बबे लामाथिं बर' हारिनि साननाय हनाया बबेयाव बेखौसो जों साननांगोन ना बे समाव फैदो आं नंखाय बुंदों नामा बिजित गोरा नार्जारि दा बिजित गोरा नार्जारिया बिजेपि पार्टीनि एमसिएलए क्लियारलि नोंथांमोना नुदों बिजित गोरा नार्जारिया बिजेपि पार्टीनि एमसिएलए दा बिथाङा बिटिसि आवहाय लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि यानिकि डिपुटि स्पिकार जाबाय होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों अब्ला हाग्रामा महिलारि सारा नेवसिनो हादों नामा बिजेपि पार्टीखौहाय क्लियारलि जों मिथिखाबाय बिजेपि पार्टीजोंहाय बायजाबाय होननानैहाय इलेक्शन केम्पिंआवहाय खोनानो मोननाय मथेब्ला 500 crore हाग्रामा महिलारिनोहाय बिजेपि पार्टीनि चिफ डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेनोहाय खाबु होदों दा बेनिखायनो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया हाग्रामा महिलारिखौहाय माब्रै देरहानांगौ बिनि आइडिया होनानैहाय बेखौ देरहाहोदों बेखौ जों बयबो मिथिगौ रायजोफोर नाथाय बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा जायफ्रा बिथांमोना बेफोर बाथ्राखौहाय माब्लाबाबो सानाखै दिनै जों नुगोन दा बिपिएफआ मा मावो मोनबा रादाय होनाय बे बाथ्राखौहाय दासिमबो रायखाङाखै बिपिएफ पार्टीया मोनसेल' रायखांदों मिथिबाय दा बे मोनसेखौबो मावगोनखौहाय जोङो नुहुराखै नायलांदो 5 बोसोरावहाय अदालगुरियावहाय मिनि सेक्रेटारियेट लुनायाबो 5 बोसोराव जुदि कमप्लिट जायाब्ला अब्ला जोङो नुगोन बिथांमोनखौहाय मा खामानि मावो 5 बोसोरावहाय दानिया फैदो पिएमएवाइजि न'आखौ जोङो बिपिएफनिफ्रायबो नङा इउपिपिएलनिफ्रायबो नङा बियो डाइरेक्ट सेन्ट्रेलनिफ्रायसो हायोब्ला मोनफ्रोमबो गामिनि मावथिफ्रा साफ्रोमबो बर' न'खरनि लिस्टखौ हरनांगौसो जाहाथे बयबो मोननो नाथाय जोङो नुबाय दे माबा सोरबा इउपिपिएलनिनो सोरबा बिपिएफनिनो बेफोरबायदिसो सायख'नाय बै समावबो बिपिएफ पार्टीया सरकार दानाय समाव बेबायदिनो खामानि मावदों बेखौ रावबो नङा होननानै बुंनो हाया आरो दाबो बिसोरो बिपिएफ सरकार जानायखाय बेबायदि खामानिखौसो मावनो नागिरदों सेन्ट्रेलनि न'खौहाय बयनोबो मोननो थाखाय खाबु हो माने इसिबां अधर्य गियान गैयै खामानि मावनाय बेफोरलाय एसेथ' सानलायनांगौ गावनि हारिया जौगाथों बयबो मोजां न'आव थाथों ना नोंथांमोना बिपिएफनि सापर्टार्स नोंथांमोना गावनि बर' हारियाखौनो प्लास्टिक गिजि थेरपाल खोंनानै थानायखौ मोजां मोनो नामा आं दिनै बेखौसो कुइसन सोंनो नागिरदों बेखायनो सोरबा उमुक सोरबा थुमुक बेबायदि बादायलायबोनाय देख नुखाबाय दा जिअ टेकिंआवहाय मा बाथ्रा बुंदों ओरैबायदि लासिंसि दे जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय आखल आखुफ्रा जोबनायाव रायजोफोर भिडिअआ गोलाव जाबाय अब्लाबो नैबेनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनोसै बेयो जाहैबाय जुबिन गार्गनि न्यायनि सायावहाय थार बिजिरनायखौ नायगिरनाय दा थार बिजिरनायखौ नायगिरनायावनो बेफोरबायदि इसेबां बुख्रुब सुख्रुब गावख्रुब गावख्राब जालायबाय
खोनानो मोनदों 20 सुबुङानो जखम जादों नोंथांमोना नुजोबखाबाय आरो लोगोसे बाक्सा निकासियावहाय यानिकि बाक्सा जिल्लायावहाय इन्टारनेटआबो बेन दा बे बाक्सायावहाय दासिमबो दावराव दावसि जागासिनो दं होननानैहाय मोनथिदों दै साखाथि फाखाथि जोबोद स्ट्रं जागासिनो दङ आरो दखानदारिफ्राबो गासैबो बेन जानानै दङ हजोंहाय ससियेल मिडियायाव जोङो खोनानो मोनदों हेशटेग जास्टिस होननानैहाय दा बे हेशटेग जास्टिसखौहाय लानानैनो गोबांथार जुबिन गार्गखौ मोजां मोनग्राफ्रा सोमावसारनानै दावराव खालामनानै गारि सावदों बुख्रुब बुख्राब खालामदों अन्थाइ खुबैदों जों बेखौ नुनो मोनदों दा बेफोर थासारिखौहाय आसाम सरकारा कन्ट्रल खालामनो हायाखै मिथिबाय दा रायजोफोर थिग बेबायदिनो बर'नि गेजेरावबो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया कमप्लिट खालामनो थांगासिनो दङ बेखौ नोजोर होनानै थाबाय थाब्लानो जाबाय गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि